आयौ आयौ थोदस मा इसिबां होंगो दोंगो एग्रे बेग्रे जेव जेव ओरैबो नुहुरस'वा ओरैबो नुहुरस'वा मासिबां मानसिलै जोंनि नांगालनि मिथिङाव। हाब बेफोरखौ दाबायदियाव बे प्रमद बर' आदैया निउसफ्राव नुदोंब्ला थामसा जाबाय बे। बिथाङा बेफोरखौ जुदि निउसाव नुदोंबा थोदस उन्दुलायनो ओंखाराखैदां साइसाव। आरो बिनि माखासे आगसि आगदा बे मानसिफ्राथ' बोरैबा बोरैबा जासिनबावबाय बे। बे फेरेंगा दाउ गोसोम ना मा होनो आरो ओरैहाय सासेया मा होनोमोनलाय राजु नार्जारि बिथांमोनहाथ' एकदम जासिनबावला बियो साइसाव। बाराबा प्रेसारफोर दंबा बिथांमोनहा प्रेसारसो सिखारलाजोबनो नागिरो खोमा साइसाव। आंथ' बिदिसो मोनबाय। थोस फाग्ला फाग्ला बा मा ओरैबो ओरैबो नुहुरस'वालै मा गिलु फालु मानसि। थोस फाग्ला फाग्ला दिनैनि बेफोरबायदिखौ नुयोबाथ' बिटिसि इलेक्सन फैनायनि सिगां सिगां मथा मथि बे नोंथांमोननि बे हिर'आ जिर' जाजोबसिगोन बायदिसो मोनबायलां प्रमद सार। मारै जाखो नोंसिनि बिटिआर परिबर्तन सरखारा? आरो नोंथांमोनाथ' बिराद बुङोना परिबर्तन परिबर्तन सान्थि फैबाय बिराद डेभेलप जाबाय जेरैथिंबो। नोंथांमोनहाथ' बिराद स्ल'गान होयो। नोंथांमोनहा जुदि इसिबां मानि डेभेलप खालामदोंबा दिनै मानो नांगालनि मिथिङाव लोब लोब हानजा हानजा हाजार हाजार एग्रे बेग्रे फैनानै दिनै मानो नोंथांमोननि इउपिपिएल निफ्राय जोंनि बिपिएफआव जयेन जाफैखोब्रा प्रमद नोंथां? बे 4 बोसोराव नोंथांमोननि सरखारा मा मावखो दिनैहाय? जोंनावथ' गासिबो जिर'जोबसो। दा बिनिखायनो बर' रायजो राजाफोरा नोंथांमोननि सरखारखौ एबार अराय समनि थाखाय बिदाय होसिगोन। खोनाबाय दा इउपिपिएलनि रायजो राजा नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया। मानि जोङो दा मानि बेनो फोरमान जाबाय। आरो प्रमद बर' नोंथांखौ मोजां मोननानै नोंथांजों खाथि हाबनानै नोंथांखौ सापर्ट खालामग्रा मानसि बै समाव माखासे मानसि हिनजावफोर दंमोन ना, जाय हिनजावफ्रा जोंनि नांगालखौ सावदोंमोन, नांगालखौ सेन्देलनि माला गानहोदोंमोन, नांगालखौ उल्था गायदोंमोन। दिनै बे नोंथांनि मानसिफ्रा दिनै जोंनि नांगाल बोरायखौ नागिरनानै मानो लोब लोब फैनानै जयेन जाफैफिनखो? होमबा सिन्था खालामदो, होमबा बेसेबां सोलायखो दिनै परिबर्तन। नोंथांमोना सोलायखो ना नोंथांनि मानसिया सोलायखो? सिन्था खालामदो एसे। दा आंनि साननायाव नोंथांनि सरखाराथ' लास्टिं जाला, नोंथाङा बेखौ नुलांबाय थागोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर बेखिनिल'नोमोन भिडिअआ। भिडिअ माखासे दङ, क्लिप दङ, बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं भिडिअ क्लिप होगासिनो दङ, बेखौ नायलांदो आरो। জাহাঙ্গীর আলম তেখেতক আমাৰ আমচুৰে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ এতিয়া আমি আদৰণি জনাব বিচাৰিছোঁ গোসাইগাঁও অঞ্চলৰ সন্মানীয় ৰিটায়াৰ্ড পাৰ্চনবিলাকক। প্ৰথমতে আমি অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ Madhu Narzary, approval retired bank employee, তেখেতক মঞ্চত আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। Noni Barman, Noni Barman, Rijen Brahma Chowdhury, বসলে ভালো তো, বসলে ভালো হয় আসলে। সবাই সবাই বসে করো তো। বসো বসো বসো। আমরা দুই একটা নিয়ে যাবো, দুই একটা নিলে হলে আর। রবীন বসুমতারি, ধজেন্দ্র নার্জারি, মোপেনি উত্তমারি, মজিবুর রহমান শেখ, সন্তোষ কুমার ব্রহ্ম, এতন ব্রহ্ম, লতিফ বসুমতারি, সিংরাই মুর্মু, বলেন্দ্র নার্জারি, রণেন্দ্র ওয়ারি, रन्जित बसुमतारी, मनिन्द्र बसुमतारी, जगदीश्वर ब्रह्म, महादेव बसुमतारी, माधव बसुमतारी, मुकुन्द ब्रह्म, सुरज बसुमतारी, मनेन्द्र नार्जारी, कबिराम मुसाहारी, मुरकस बसुमतारी। এইখিনি। আমি পিছত ৰৈ থাকিম, অলপ পিছতে আমি আৰু ৰৈ থাকিম। 1000 মান আছে, গতিকে আমাক ছাৰৰ ভাষণ দিবৰ কাৰণে আমি অনুৰোধ কৰিছোঁ। আলেক্সেছ মুৰ্মু, তেখেতক অনুৰোধ কৰা হৈছে। হৰিকৃষ্ণ মুছাহাৰী, তেখেত ৰিটায়াৰ্ড ICDSৰ প্ৰগ্ৰাম অফিচাৰ। Raimona আবছুৰ treasurer, Absu ইউনিয়নৰ মনোজিৎ নাৰ্জাৰী, তেখেতক অনুৰোধ কৰা হৈছে। रायमना इउनियन आबसुनि ट्रेजारार बिथाङा। আচ্ছা, এইখিনিতে আমি অলপ পিছত আমি সম্বৰ্ধনাটো জনাম। যিবিলাক আজি কেইবাছে এইবিলাকে অলপ পিছত আমি এইটো স্থগিত ৰাখিছোঁগৈ। অলপ আমি সম্বৰ্ধনা যিটো আমাৰ জইনিং প্ৰগ্ৰাম, এইটো আমি স্থগিত ৰখা হ'ল আপাতত। এতিয়া আমাৰ ডেন্স পাৰ্টি যদি আছে এটা দল ৰেডি, বড় প্ৰেচিডেণ্ট আমাৰ জইনিং চলি থাকিব, অলপ পিছতে আমি ৰাখিম, জইনিংটো হ'ব।